जों मुनु संगे आजायफानो चीन अरनि किसिसा बरक रावनि बागै स्वार्थलोभी व्यक्ति स्वार्थलोभी sak saisung hamna nainai sak saisung neta kotorna musungnai sak saisung montri MLA na musungnai sak saisung ganang khana musungnai rokni karone जों दिनै बंश बिनाश ओंगै एककालो जुग जुग रमै हानो सासिगै शासन खालायफायनाय बुबागोरा बंश क्षत्रिय बंश जतनि से दफा कतर होनजांनाय बंश दिनै बुनि जात लेबार परिणत ओंगै सेलेंगै कयै हा नक सेकजागै बिहिक बुसा सेकजागै सैतक सेकपानो मैल रोजागलिया बय बोथारजाकमानि सैतक बोथारजाकमानि गारि रक फेरै बोथारजाकमानि गोबां बिचारङो जों मुनु सुंगै सैतक सेकपानो मैल रोजागलिया बिचारंलिया अधिकार मालिया आबरंनो नुगै आं अर साइसं मन्त्रि MLA ngै तंमानानि मतबो खातै तंनाय बरक हंखाय बना आं मुनु सुदि होननाय पुरुष दे होननाय ना कापुरुष ना मानुष दे होननाय अमानुष बेलाय वाना मा सिंसे बेलाय दुख नांखा बरक हाय बरकनि बागैनो जों दिनै अब हाय जागाव सगैयो इंयाखाय जों दिनैबो जिने हानो जोंनो सासिगलाय सासन खायलाय दंखामु निजिबो सारा गैया बयनोबो साना रोंया बयनि सेलेंगै बयनि हान्था सोबा जावै मन्त्रि MLA होनजाक दंनायनि बागै सिमिनो दफानो बिजनेस खालायलाय दंसिवो आं दिनै खायसे ग्यारेन्टि रिचेलेन्ज रेना मुसुङो बरक हाय बरकनो जों ताय 500 बोसोर बोट रेफानो बरक सिनि दफानि हामक्राय तुबुइमाया स्वाधीनता तुबुइमाया बरक ताय 500 बोसोर मन्त्रि MLA ओंफानो अहानि वानजै दफा बा लामचायाति फायै निनि नक सेक दंनाय ननो जे शासन सुसन खालाय दंनाय यंसा कुकसा पशु पाखि सैतकनो बोथारतैखाय बोथारै दंस खालाय दंनायनो अहानि फातारनि खरकसा बरगनो कारि रखना बागैबो कक साग्लाक कारिबो मानग्लाक जुदि कारिनानि मुसुङै दंखाय कक सावै दंखाय बिनि मन्त्रि MLA न हामजागियावै ब रिजेन रै फायै चिरि खगै साप्ताह स्ट्राइक नुयै आन्दोलन खायै नांखाय थै कसक लायै चबा खायैपानो आनि बंशनि आनि हा आमानि अधिकार न आं किफलिना नाय हिनि साकामु बरक जिबनो फानो अकक साग्लाक अरनो सिजागो बरक हाय सेल्फिश बररंनि कारणे जों दिनै बंश कमावै दंगो आं ग्यारेन्टि रेनाय त्रिपुरानि लोकरक जुदि नन जुडिशियेल स्टाम्प तबना मुसुंखाय तबुइ फायदे आं सयरि रेनाय बरक जुदि अहानि फातारनि लामचायतै फाय निनि हानक सेगै दंनाय निनि बंशनो दंस खालाय दंनाय निनि बिहिक बोसानो निनि बंशनो सैतक बोथारतैखाय बोथारै दंबो बिचार मुंसापाना खायजागियाखाय दंनाय आ दफारंनो रोखलायनो बागै थै कसकलाय चबा खायनायनि मन्त्रि MLA पर्याकारि चबा खायनायनि रेडि दंखांखाय आनो कक बोथारि खिबि बायदि आं स्टामो सयरि रेनाय दाखुताय बुकुजों आबनि बागै आं नर्म कयो आबो हाय बररक नकुलगो जों ताय बिसि बोसो गरिवै जों ताय खरक बोसोकनि साजक साजला दाखुक बुखुक रेप खायजागै बोथारजागै नखुक सेकजागै पानफर सेकजागै दंनाय गोबां बरक ताबुकबो बोल साइतंखौ आयंनारनि बरक करि हिनै ताबुकबो साइतंखौ 71 जरा मानारकनाय हिनै साबुनि सार्थनि बागै नोंसा बोसोक लाख नों गोस जावै नों आकक साइतं निनि बुम खांगो खिसापनो लासिमा करिदे संविधान तामसा 71 जरा नारक दिनि न अदार मादा तं ब हिसाब सा शुधु निनि साइसंनि मन्त्रि MLA नि बागै नों अकक सावा हायदे ताई दलसा दंगो जों आरो 1200 बोसोरसो 1300 बोसोरसो कुनि सानाय कुरुक्षेत्र युद्ध नांफोरो त्रिपुरानि त्रिलोचन महाराज कुरुक्षेत्र युद्ध जुग्रमानि रामायण महाभारतनि कथामाव बयस रिजाक दंगो जुधिष्ठिरनि राजस्वीय जगआव थाङै सिंहासन उपहार मानि फेमेनि दाबुकबो राजबारिनि सिंहासन आसुकजाक चक चक दंगो कुरुक्षेत्र युद्ध बुख्रुना आफ्रबिनि राजधानी कयला सहर अंकदा खालायनायखे हाँ जीशु ख्रीष्ट आसाइमानि से दिनै 2025 चलिखांखाय जीशु ख्रीष्टनि जन्मनि 500 बोसोर आगे गौतम बुद्ध आसायंखाय गौतम बुद्ध आसायनानि 5500 बोसोर आगे कुरुक्षेत्र युद्ध नांगौ होननाय सैजाक दंखांखाय बाहायखि 1300 बोसोर अंक खालायनायलाय किसे
साबोनो खुशी खाइना बागै साबोनि बोखानो नारगना बागै साबो बाय माया खाइजोंना बागै मिथ्या कक्सावै मिथ्या इतिहास रचना खायै निनि बंशनो नों जाजाबर गोष्ठी गुरि फाइनाय आयंनि उयंनि उदबास्तंनि फाइनाय हिनि साइदं किसा वानसुगै नायला ताखुग्र आपनि बागै ताखुगै बुहुकजोंनो आं कयो खुलुमो नरक दफानि यक सामुं नानानि बागै अबहाय स्वार्थपर अपदार्थ मिर्जाफर लिडार रगनि उपलब्ध दोद्रुइ दंयावै बंशनो रक्षा खाइनायनि बागै दरकार नांखाय थै कसगलाय चबा खाइलायानो चिनि दफानो फियगलायानो फाइदि अबहाय मनुष्य जन्म फायै बुनि हान्ता चावै सै हाइके थां तंमानि सुलाय सैङै राजा चाइ तंमानि चावो दफानि बागै थैरुवै आं जेहेतु आचाइखा सालसा मा थैसिनाय ब्ले शास्त्रआव सैजाक दंगो जे आचाइखा बमा थैनाय जे सेनामजाखा ब दंसमांनाय सालसा आं दंसंनायनो सालसा आं थैनायनो आबुनि बागै आं केबने किरिना कक्करै आं ताबुक जरा केबने किरिया आनि मान थैनो माननानि बागै चबा खाइनायनि बागै आं केबने किरि लासि दंनायनि कगे ताखुक ताइ बुखुकसम नरक फाइदि रेडिंदि बसकांनि सालो चिनि अहावो जों जुदि फातारनि हानि बररक लामचायाति हापाइनाय रंनो रहर मायाखाय नांखाय थै कसक लाइफानो चबा खालायलायनायनि बागै समायताङै फाइनांथं चिनि मानथाय चिनि अधिकार चिनि हा चिनि इतिहास चिनि मुकुमुनो किसिक केफिलि नानानि बागै चिनि लांमानो दान रुइफानो चबा खाइलायानो Hano hai belai kina wana masingja mikir masingja. Hano hai jarak sidak mapli kasafega sosial media wo mokol baitang eba kok baitang danak sidak mapli. Hingga te tauk te buk sanok pula no mapli nungunyo. Kam ke samnai tokna ba kam kina bujimanai tokna. Tini ni mapli wo faing no. Hingga te tauk te buk song tini ni mapli ko baji. Hano belai kina sini sarchi tot te broma. Tini chala belai kina sini te ti prasto fani neta Montri rongot tinai. Belai kina kok yang ka eba bahi belai kina Jolijakha. Tam ne bolo obai ke ti prasa to fani sini te nyata Montri obai ke rang puisa kubang sana ne bagai simino obai ke lo punggai sak simino ganang sana ne bagai obai ke samung kalai layo hani nai balai kena khu kengka tam ne bolo obai ke sini te ti prasa to fa kari barong ne bagai ke kuno wan samung kare hini nai eba obai nyata Montri enggai sak simino sawi thana ne bagai panjoi thana ne bagai obai ke samung kalai layo hani nai bo balai kena khu kengka sini sarchi totte proma teni chalo tei amni yawlo bo sini tei tauk te bok sono besar ni chalo obai ke sini boba grano logiri boi coba kotor klayoi sini tei prasani mantai sana ne bagai jotono ready tongbai ni nai bo kok kesarka hingga tei tauk te bok sono mampli nogi bo puji manai tokna phani gede tauk te bok song biji kok sewoi teni chalo sini sarchi totte broma tangai obai ke sini tei ti prasado phani neta Montri jongo tei nai khuf kengani nangga eba obai ke Jolijakha ni nangjaga abno tinya basa kita kam ke bujoi nalena hingga dei tauk te bok sono kita kam ke nai tongdi tini no mampli no miang jora malia kaisa bakhaw dukho nangma hayengei sapung mukti klai sharirok saranglia ni begi ril sunam malia doparangno khulumung hamjakma yapar malia abni bagi tini miani bodla tini ang ei Tripura hani Tiprasa dofa Kshatriya jahatirongno dibanitani paiplaya khulumatai hambai yaparo mia dukho nangmani karon khai hai mia Diwali जों जुग रमै 13টা যুগनि থেকে রাজত্ব খালাইফাयो आफ्रोनि सिमिनो दीपावली दिबानिता मानियै तै फैलायो 1501 ख्रीष्टाब्देव महाराजा दैन्यमाणिक्य उदयपुरनि मा त्रिपुरी सुंदरी मन्दिरनो स्थापित खायो आरो कथमा साजाक दङ दक्ष राजा प्रजापति दक्ष राजा दक्ष यज्ञ खायपुरु बिना निमन्त्रण थाङोनि अपमान रजाक थानि बिनि बसाजक सती बसाइनि अपमान न सयमेनि बागै यज्ञनि हर बाखलाय थैमेनि उलो महादेव सतीनि देहारनो दैयै
बांगरा बक्साय ई दुनियानो गुरी कापमानी महादेवनि थामसिनो नारक मायांगै सालसा जलि थांपुरु महादेव जलिजाखा अंकाय ई ब्रह्मांडनि प्रकृतिनि जे नियम नीति चरित्र दंसङै थाङानो प्रकृति दंसङै थाङानो महादेवनि अभिशाप बाय होननाय स्वयं नारायण वानसुगै तोरक तोरकै बिनि सुदर्शन चक्र बाय सतीनि देहखौ खामनो टुकरा टुकराखाय रायखिगलाय पुरु याग्रानि याकुं कलायखा कुर्म सागर अकुर्म सागर कलाय हनिनो त्रिपुरानि मा त्रिपुरेश्वरी मन्दिरनो स्थापित खायपुरु कासिं साकाओ मा आसुगु मा बासारो नरक नायदि उदयपुरनि मा त्रिपुरेश्वरी मन्दिर थांखाय चिनि मा त्रिपुरेश्वरी मन्दिरनो कुर्म साकाओ बासारो जाखलाय नुगोन आबोखाय कुर्म सागर कलायमानि हनै कुर्मपीठ होनजागो आबोनि बगैनो मा त्रिपुरेश्वरीनि जे पीठ हाकसारनि आमानि अबोखाय कुर्मपीठ हिंके बना हाकसारनि आमाबो होनजागो तामनि बागै हिंकाय पृथिबीनि हा अमथाय हिंकाय उदयपुरखौ माने त्रिपुरा हिंके अ जायगाना आगि कुर्म सागर दंमानि अ जायगाना अ कुर्मनि साकावनो समुद्र मंथन बो खायमानि आबोनि बागै अब हाकसार होनजागो हिंके যত পৃথিবীনি সায়েন্টিস্ট রক ফাইমেনি বরফ সাওয়ানো নাইদে ত্রিপুরা হয়তো কোনো এক সময় সাগর অথবা সমুদ্র ছিল হনি সাওয়ানো আবনি অর্থ নংখাও হাই ত্রিপুরা আগি যে সমুদ্র তংমানি অথবা সাগর তংমানি আবো বিনি ভৌগোলিক চরিত্রও সিজাগো আবো চিনি বাস্তব বাইগো মিলি দङ আবনি বাগैनो চিনি हाकसारनि आमानो हाकसारनि आमाबो होनजागो बनताय शास्त्रनि बागो हंकाय मुंबाय हंकाय बतमा पीठ बिनि जे 51 पीठनि बिसिङाव ब पीठ हंकाय कुर्म पीठ बो होनजागो अबो बिनि याग्रा याकुं कलायमानि आफुरनि सिमि चिनि बुबाग्रा रक अ जागाव खलाय फैमानि चौद देवता फाना हंदी शिवबारी फाना हंदी कसबा काली मंदिर फाना हंदी त्रिनाथ मंदिर फाना हंदी चिनि दफारंनि याक्ति फुजा खायजागै फैमानि तिनि बुनि याफातै चिनि जे राजन्य सम्पद चिनि जे वंशगत सम्पद आबो बेबं बुनि याफाओ कसकजाक कसबा कालीबारी मन्दिर बुनि बुसाबाय जोंसासा तंथत खलाय कोटि कोटि रां खरच खलाय मिया पालाय लायजागै दङ उदयपुरनि मा त्रिपुरेश्वरी मन्दिर कय कोटि बायखाना आबोनि कुनि हिसाब करे आ तंथतक जाथतक जे खलायलायमानि बेबाग बुनि बुसा किन्तु आ मताय चिनि बुबाग्रानि वंशगत सम्पद आबो चिनि वंशरक जुग जुग रमै खलाय फैमानि तिनि चिनि याफानि कसगै बुनि याफाओ थांबायका आबोनो नायै आबोनो नुगै आनि बोखाओ तिकिलियानि बागै बेलाय खाकामखा आबोनि बागै आं मिया लुकुरकनो आनि खा हामबाय याफानापनो याफारो मालिया आनि ताबुक सोंमुंखाय अबसि निनि याफानि सम्पद निनि वंशगतनि सम्पद बुनि याफाओ सेकजाक खलाय निनि याफानि न बुइसेगै हहम ददमखाय तंथगलाय दङ नोंखे अ सै हायखे थाङै मा दङ बोखाओ किसापनो दुख नाया दा आबोनो सोंना मुसुंमानि से दाखुक दै बुकुकजों आनि मते बरकनि आसायै सै हायखे थां तंमानि स्लाय सैयङै आसायै बरक कतरंनि नगो बरक हायखे राजा हायखे थां तंमानि अनेक जाव जों मुनि सुङै आसायफानो चिनरनि किसिसा बरक रावनि बागै स्वार्थलोभी व्यक्ति स्वार्थलोभी साकसाइसिं हामना नायनाय साकसाइसिं नेता कतरंना मुसुंनाय साकसाइसिं मन्त्रि एमएलए मुसुंनाय साकसाइसिं गोनां खाना मुसुंनाय रकनि कारणे जों दिनै बंश बिनाशंगै एककालो जुग जुग रमै हानो सासिगै शासन खालायफैनाय बुबाग्रा बंश
ক্ষত্রিয় বংশ যতনি সেই দফা কতর হঞ্জাংনাই বংশ তিনি বুনি জাত লেবার পরিণত উঙ্গৈ সেলেঙ্গৈ কयै হা নক সেকজাগৈ বিহিক বুসা সেকজাগৈ सैतक सेकपनो मैल रोजागलिया बय बोथारजाक मानि सैतक बोथारजाक मानि गारि रक फेरे बोथारजाक मानि गोबां बिचारङो जों मुनुसुंगै सैतक सेकपनो मैल रोजागलिया बिचारंलिया अधिकार मालिया आबरंनो नुगै आं अर सासुं मन्त्रि एमएलए ngै तंमानानि मत बोखातै तंनाय बरक हंखाय बना आं मुनुसुदि हनाय पुरुष दे हनाय ना कापुरुष ना मानुष दे हनाय अमानुष बेलाय वाना मा सिंसा बेलाय दुख नांखा बरक हाय बरंनि बागैनो जों तिनि अब हाय जागाव सगैयो इयाखै जों तिनि बो चिने हानो जोंनो सासिगलाय सासन खायलाय दंखामु निजिबो सारा गया बयनोबो साना रोंया बयनि सेलेंगै बयनि हान्था सोरबा जावै मन्त्रि एमएलए होनजाक दंनायनि बागै सिमिनो दफानो बिजनेस खालायलाय दंसिवो आं तिनि कायसे ग्यारेन्टि रिचेलेन्ज रेना मुसुङो बरक हाय बरकनो जोंते 500 बोसोर बोर्ड रफानो बरक सिनि दफानि हामक्राय तुबुइमाया स्वाधीनता तुबुइमाया बरकताय 500 बोसोर मन्त्रि एमएलए उंफानो अहानि वानजै दफा बा लामचायाति फायै निनि नक सेक दंनाय ननो जे शासन सुसन खालाय दंनाय यंसा कुकसा पशु पाखि सैतकनो बोथारतैखे बोथारै दंस खालाय दंनाय न अहानि फातारनि खरकसा बरगनो कारि रखना बागैबो कक साग्लाक कारिबो मानग्लाक जुदि कारिनानि मुसुङै तंखाय कक सावै तंखाय बिनि मन्त्रि एमएलए न हामजागियावै ब रिजेनरै फायै चिरि खगै साप्ताह स्ट्राइक नुयै आन्दोलन खायै नांखाय थै कसकलायै चबा खायैपानो आनि बंशनि आनि हा आमानि अधिकार न आं किफलिना नायनि साकामु बरक जिब्बनो फानो अकक साग्लाक अरनो सिजागो बरक हाय सेल्फिश बररंनि कारणे जों तिनि बंश कमावै दंगो आं ग्यारेन्टि रेनाय त्रिपुरानि लोकरक जुदि नन जुडिशियेल स्टाम्प तुबना मुसुंखाय तुबुइ फायदे आं सयरि रेनाय बरक जुदि अहानि फातारनि लामचायतै फाय निनि हानक सेगै तंनाय निनि बंशनो दंस खालाय तंनाय निनि बिहिक बोसानो निनि बंशनो सैतक बोथारतैखाय बोथारै तंबो बिचार मुंसापाना खायजागियाखाय तंनाय आ दफारंनो रोखलायनो बागै थै कसकलाय चबा खायनायनि मन्त्रि एमएलए पदयाखारि चबा खायनायनि रेडि तंखांखाय आनो कक बोथारि खिबि बायदि आं स्टामो सयरि रेनाय ताकुतै बुखुजों आबनि बागै आं नरनो कयो आबो हाय बररकनि उकुलगो जों ताय बिसि बोसो गरिवै जों ताय खरक बोसोकनि साजक साजला ताखुक बुखुक रेप खायजागै बोथार जागै नखुक सेक जागै पानफर सेक जागै तंनाय गोबां बरक ताबुकबो बोल साइतंखौ आयंनारनि बरक करै हनै ताबुकबो साइतंखौ 71 जरा मानारकनाय हनै साबुनि सार्थनि बागै नोंसा बोसोक लाख नों गोस जावै नों आकक साइतं निनि बुम खाङो खिसापनो लासिमा करिदे संविधान तामसा 71 जरा नारक दिहनि न अदार मादा तं ब हिसाब सा शुधु निनि साइसंनि मन्त्रि एमएलए नि बागै नों अकक सावा हायदे ताई दलसा दङ जों आरो 1200 बोसोरसो 1300 बोसोरसो कुनि सानाय कुरुक्षेत्र युद्ध नांफोराव त्रिपुरानि त्रिलोचन महाराज कुरुक्षेत्र युद्ध जुग्रमानि रामायण महाभारतनि कथायाव बयस रिजाक दङ जुधिष्ठिरनि राजस्वीय जगआव थाङै सिंहासन उपहार मानि फेमेनि दाबुकबो राजबारिनि सिंहासन आचुकजाक चकचक दङ कुरुक्षेत्र युद्ध बुफुरना आफ्रबिनि राजधानी कयला सहर अंकदा खालायनायखे हाँ जीशु ख्रीष्ट आसाइमानि से तिनी 2025 चली खांकाय जीशु ख्रीष्ट नि जन्मनि 500 बছর आगे गौतम बुद्ध आसाइंकाय गौतम बुद्ध आसाइनानि 5500 बছর आगे कुरुक्षेत्र युद्ध नांगौ हनै सैजाक तंहांकाय बाहाय कि 1300 बছर अंक खालायनाय लाखिसा साबनो खुशी खायना बागै साबनि बोखानो नारकना बागै साबोबाय माया खायजोंना बागै मिथ्या कक सावै मिथ्या इतिहास रचना खायै निनि बंशनो नों जाजाबर गोष्ठी गुरि फायनाय आयंनि उयंनि उदबास्तंनि फायनाय हिनि साइतं किसा वान सुगैनाय ला ताखुग्र आबनि बागै ताखुतै बुहुकजोंनो आं कयो खुलुमो नरक दफानि यक सामुं नानानि बागै अबहाय स्वार्थपर अपदार्थ मीर जाफर लीडर रखनी उपलब्ध दूध रुई तंगयावै बंशनो रक्षा खायनायनि बागै
দরকার নাংখাই থৈ কসকলাই চবা খাইলাইয়ানো চিনি দফানো ফিয়গলাইয়ানো ফাইদি আবহাই মনুষ্য জন্ম ফাইयै বুনি হান্তা চাওই সৈ হাইকে থাং তংমানি সুলাই সৈयै রাজা চাই তংমানি চাও দফানি বাগै থৈরওই आं जेहेतु आचायखा सालसा मा थैसिनाय ब्ले शास्त्रआव सैजाक दङ जे आचायखा बमा थैनाय जे सोनामजाखा ब दंसमांनाय सालसा आं दंसंनायनो सालसा आं थैनायनो आबुनि बागै आं केबने किरिना ककरै आं ताबुक जरा केबने किरिया आनि मान थैनो माननानि बागै चबा खायनानि बागै आं केबने किरि लासि दंनानि कगे ताखुक ताइ बुखुकसम नरक फाइदि रेडिंदि बसकांनि सालो चिनि अहावो जों जुदि फातारनि हानि बररक लामचायाति हापायनाय रंनो रहर मायाखाय नांखाय थै कसक लाइफानो चबा खालायलायनायनि बागै समाय दाङै फाइनांथं चिनि मानथाय चिनि अधिकार चिनि हा चिनि इतिहास चिनि मुखमुनो किसिक किफिलि नानानि बागै चिनि लांमानो दान रुइफानो चबा खायलायानो अ आसा नारगै अ कयमुं नारगै पाइथागो आनि पाइफ्लाया खलमुं याफारै आनि ककिसा सामानि अरनम थाका जतना हामबाय।